खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 सेप्तेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन गोसोआ जोबोर उसाव बादाव जागोन देहाखौ मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नखराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम माबा साननानै गोसोखौ दिनै गिलुं गिलुं मोनगोन अदेबानि गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव जोबोर गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा एना एनि जानानै गोसोखौ दिनै दरसि दरसि मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गेबें आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव एना एनि फैनो हागौ बिदा फंबायनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन देहायाबो मोजाङैनो थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।